Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आं थिंख्लि चक्लेट दाख्लै जे शिलंनिफ्राय लाबोदोंमोन इखौ जाग्रोनो ओमफ्राय जानायनि उनावहाय आङो खिथागोन दिनैनि भिडिअआ मा नोंथांमोना थाम्बनेलावनो मिथिखायो मा भिडिअ दिनैहाय आङो सानबाय मा दाथ' नै क्रिसमास फैबायानो हमना ला नै गाबोननो समफोरनो ओमफ्राय दायो आङो दिनैहाय क्रिसमास पार्टि मेकआप खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो देट मिन्स मेकआप टिउटरियेल ओमफ्राय जाय बिथांमोना बारा मेकआपनि फारसे नलेज गैया एसेबाबो माने आंनिफ्राय हेल्प मोनगोन होननानै आं आसा खालामबाय बाखि मिथिला आं ट्राइ खालामबाय आंनि बेस्ट खालामनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बेखिनियावनो आं दिनै नोंथांमोननो मोनसे गेमनि बारै खोन्थानो नागिरदों जाय गेमखौहाय डाइरेक्ट स्प्राइट लोंनानै बानायनाय जादोंमोन बेनो जाहैबाय सिधिबाद नभक बास थ' थारैनो दिनै आङो मोनसे गेमनि बागै खोन्थानो नागिरदों जायनि मुङा जाहैबाय टेक्साल स' टेक्साला मोनसे वान अफ दि मोस्ट फेमास मोनसे गेम जोंनि इन्डियायावहाय आरो बेयावहाय जुदि नोंथांमोननि प्रेडिक्सन स्किल आरो लोगोसे आइकिउ लेभेला जुदि बाराबा औ नंगौ बे गेमा नोंथांमोननि थाखायनो आरो बेयावहाय स्किलजों लोगोसे नोंथांमोना बेयावहाय लाकनिबो गोनांथि जागोन जुदि नोंथांमोननि लाकआ मोजांबा निश्चय नोंथांमोना देरहानो हागोन आरो जेरैहाय बे गेमावहाय नोंथांमोना 1 गुन नङा 2 गुन नङा आरो 3 गुनबो नंबावा नोंथांमोना 9 गुनसेबांहायलागि माने फैसाखौ मोननो हागोन आरो जेरैहाय नोंथांमोना जुदि 10 रां जुदि नोंथांमोना बाहायोब्ला बेयावहाय नोंथांमोननि जुदि खाफाला मोजांब्ला नोंथांमोना बेयावहाय 90 रां 10 राङावनो 90 रांखौ खामायनो हागोन आरो स' माखौथ' नेनानै थादों फेसबुकनि दारैबो नोंथांमोना बे टेक्साल एपजों गेम गेलेनो हागोन आरो लोगोसे आंनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनानै दङ स' जल्दि थांनानै डाउनलड खालामदो स' फार्स्टआवनो गाइस आं दहयो मोनसे जायगायाव थांदोंमोन नालाय बेखायनो अलरेडि मोखाङावहाय एसे मेकआप दंखायो आरो बेखायनो दायो आङो नै कालार बारनि मेकआप रिमुभार क्रिमजोंहाय आङो मेकआपखौ रिमुभ खालामनानै लाग्रोगोन ओमफ्राय मोनसे खोथा गोसोआव लाखि नोंथांमोनाबो जे मोखांखौ मेकआपखौ जुदि रिमुभ खालामनोबा डाइरेक्ट बेफोरबायदि फेस वाइप्स थायोना बेफोरजों डाइरेक्ट हुगारनाङा आरोना माने फार्स्टआवहाय मेकआप रिमुभारखौ इउज खालामग्रो बेनि उनावहायसो बै वाइप्सजों वाइप खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना नटिस खालामदों ना गाइस नै आंनि मेकआपा बे कालार बारनि मेकआप रिमुभार क्रिमखौ फुननाय लोगो लोगोनो मेल्ट जाजोबखादों आरोना अलमस्ट खारजोबखाबायानो ओमफ्राय आरो आइलाइनारफोरखौबो नायलाय गैखाला बरिया खारखादों आरोना गासैबो ओमफ्राय दायो आं मा खालामगोन बेखौ बे वाइप्सखौ लानानैहाय मोखांखौ फुगारखांनायनि उनावहाय आरामै फेस वास खालामगोन आङो फेस वास खालामनायनि उनावहाय नोंथांमोननो आं दिन्थिगोन दिनैनि क्रिसमास मेकआप पार्टी मेकआपखौहाय स्टेप बाय स्टेप थुदो जल्दि गाइस नै आं दायो फेस वास खालामनानै फैबाय ओमफ्राय आंनि लिप्सआ मानो पिंक कालार जाना थादोंमोन बेसेबां लिपस्टिक फोनदोंमोन नालाय होमबाबो पिंक कालार जानानै थादों आरो दा बरिया मोनलायलायदों आङो लिपस्टिक फोननाय बायसा ओमफ्राय आं दायो इउज खालामदों गाइस पिलग्रिमनि वाइट लटास बे फेस टनारखौ आरोना बिराद मोजां बेनि फ्रेग्रेन्सआ वाइट लटासनिया आयु आं फाग्लि जाखायो ओमफ्राय दसे स्किनावहाय अबजार्भ खालामनो दोनथ'बाय आङो फेन लागायनानैहाय ओमफ्राय बेनि उनावहाय आङो इउज खालामगोन बडि सपनि बे क्रिमखौहाय एज ए मयस्चाराइजार ओमफ्राय मयस्चाराइजारखौहाय फोनथारनांगौ आरोना मा होनना बुङो मेकआपखौ मानसिफ्रा सिगाङै बुङोमोन आरोना मेकआप खालामबा बिराद गाज्रि जायो मोखाङा इदि होननानै ट्रास्ट मी गाइस आं ओरैबायदि मेकआप खालामो माने दैलि मेकआप खालामो होनबाबो माने गोरोन्थि जानाय नङा आरोना आं माने सानफ्रोमबो बाहेरावनो ओंखारलांबाय थानाय जाखायोना ओमफ्राय मेकआप फोनखायो आरोना आं देलायालासिनो थाखाया माने न'आव थाबाबो आं माने देलायालासिनो थाबाथाय माने बाखुन्दिदि बोरैबा लेथ्रा मोनो आरोना जै देलायनानै थाबाय माने कनफिडेन्स लेभेलानो हाई जाखायो आरो ओमफ्राय दायो इउज खालामगोन आङो कालार बारनि माबा प्राइमार ओमफ्राय इखौ इउज खालामनायनि सिगाङावनो आंनि गोसोआ चेन्ज जाबाय दायो आङो मिसुगुरखौ आखिग्रोनोसै आरोना मानो होनना बुंबा आंनि मिसुगुरा दङ ओमफ्राय माबा कालारनि माने ब्लेक कालार नङा आरोना एसे जाथि ओमफ्राय बेखायनो आङो मिसुगुर गैयि बायसा नुयो ओंखायनो मिसुगुरखौ बानायग्रोनोसै आरोना फार्स्टआव आखिग्रोनोसै नायनोसै माबायसा जायोना नायलांबाय थादो नोंथांमोनाबो
नै गाइस फाटाफाटि जल्दिहैनो आखिखांबाय दे बिसुगुरखौ आखिबा बेसे मोजां नुयो आखियो नायलाय आं आरो थ्रेडिंबो खालामाखैना बिराद गोबाव जाबाय आं थ्रेडिंखौ बांसिन ब्लेडजोंसो खालामो आं पार्लारफोराव खालामहैबाय थायो आरोना ओमफ्राय दायो फारसेथिंनिखौबो आखिनोसै ओमफ्राय बिसुगुर आखिनायावहाय आं मोननैसो खोथाखौ सिगांनिफ्रायनो बुंखायो नोंथांमोनखौ जे बाक्सु बायदि दा आखि आरो फ्रन्ट साइडनिखौ सिगांथिंनिखौ रोजा जा आखिनाङा आरोना गोसोमसोम आखिनाङा गाज्रि नुयो जास्ट सिगांथिंनिखौ फ्रन्ट साइडखौ एसे लाइट आखि बा आदारवाइज उननिखौ एसे डार्क आखिबाबो जेबो नङा गाइस जेब्लाबाबो मिसुगुरखौ आखिखांनानै बेफोरबायदि फ्लेट ब्रास लानानैहाय फाउन्डेसन बा कनसिलारजोंहाय बेनि बर्डारखौहाय साफा खालामनांगौ अब्लाना मिसुगुरखौ बिराद क्लिन नुयो आरो बिराद हाइलाइट जानानै थायो आरोना बरिया नुयो स' नै गाइस बिसुगुरा जाबायानो आंना कमप्लिट मोजां जादोंना आं माने इदि स्ट्रेटखौनो लानो मोजां मोनो आरोना बाराद्राय गुल गुलखौ मोजां मोना ओमफ्राय नै दासो आङो कालारबारनि प्राइमारखौहाय फोननोसै आरोना जल्दि ओमफ्राय सब मोखाङावनो फोनना लानोसै आरो लोगोसे गोदनायावबो एसे जाखिनि आग्लाय बेखौ फोनहरनोसै ओमफ्राय बेनि उनावहाय गाइस कालारबारसो सुगारनि स्टिक फाउन्डेसनसो लागोन आरोना आङो मानो होनबा आंनि दाख्लै आइ सिथर जानायनिया एसे गोजा दाग दङ आरोना गोसोम नङा दे गोजा जानानै दङ स' बेखौहाय एसे कभार आप खालामनो थाखाय बे स्टिक फाउन्डेसन एसे हेभिखौनो इउज खालामसै आङो सुगारनि नाम्बार 47खौ इउज खालामो आङो नै आरो नोंथांमोना फाउन्डेसनखौ मोखांनिख्रुइ गुफुरसिन लानाङा आरोना ओमफ्राय बियो गुफुरसिन नुदों जानो हागौ नोंथांमोना बाट बियो आंनि मोखांनिफ्राय गुफुरसिन नङामोन आरोना बियो येल्ल' एसे माने येल्ल' शेडनि जायो आरोना सुगारनि माबाफोरा फाउन्डेसनफोरा ओमफ्राय दायो आङो दहाय स्प्रे सारनाया बेखौहाय सारफिननानै लानोसै ओमफ्राय बेनि उनावहाय आङो हुदा बिउटिनि ब्रासजोंहाय ब्लेन्ड खालामसै आं दिनै बिउटि ब्लेन्डारजों ब्लेन्ड खालामथ'ला बे हुदा बिउटिनि ब्रासआबो बिराद सफ्ट बिराद मोजां आरो बेजोंनो खालामसै आङो बियो एयार ब्रास फिनिशिं होयो आरोना बेखायनो बेजोंनो खालामसै आङो नै बहुत बरियाहै ब्लेन्डिं जाबाय ओमफ्राय दायो आङो इउज खालामगोन कनसिलारखौ रिप्लेस खालामगोन हुदा बिउटिनि फाउन्डेसनजोंहाय बेखौनो फोनसै आरो आङो एज ए कनसिलार इउज खालामसै हुदा बिउटिनि फाउन्डेसनखौनो नायलांदो ओरैबायदि दामि मानसि आङो सुपारि दौना होफैग्रा मानसि दङ आंहा स' गाइस दायो बेखौबो फोनखांबाय ओमफ्राय बेनि उनावहाय आंनाव लुज पाउडारा बेलेगा जोबनानै दंमोन आरोना बेखायनो आङो दिनैहाय सुगारनिखौनो इउज खालामसै टिक्लुक्लुनो किउटथारमोन ओमफ्राय वाइट कालारनि पाउडारा बेखौहाय मा होनो इउज खालामसै माने बेयावहाय एसे मेगननि गाहायावहाय इदि सिन जायोना बाराद्राय गोबाव थाजाया फाउन्डेसन फोननानैहाय जल्दि फोननानै लागोनसै आङो बेनि उनावहाय मेकनि कम्पेक्ट पाउडारखौहाय ओरैनो सायावहाय फोननानै होनोसै आङो बेनि उनावहाय सुगारनिनो एक गली में तीन शिकार बेयावनो कन्टुर हाइलाइटार ओमफ्राय ब्लासार जिहेतु दंखायो बेखौनो इउज खालामगोन आङो नै दायो आङो कन्टुर खालामदों मेकआप खालामबा आङो उइदाउट कन्टुर थानो हानाय नङा आरोना उइदाउट कन्ट्रल खालामनो हानाय नङा बिदिसो होननांसिगोन आरो माने खावलाया गोदोना एसे सेपआवहाय दिन्थिनो थाखाय कन्टुरखौ खालामो आरो ओमफ्राय एसे फिसा नुहोनो एसे खख्लेब नुहुरनो नङाबाथ' खावलाया एकदमबारे माबासो दाला मोखांसो ओमफ्राय दायो बरियासे कन्टुरखौ खालामखांबाय नै खावलायनिखौ एसे गोसोम थाबायसो नामा थायाखै दे बा मेकआप आर्टिस्टबो नङा नालाय माथो होनबावनो बारा रोंलायलाङा आरो मोनसे खामानिबाव गन्थंखौ सेपआवहाय लाखियाबाथ' जाखाया गन्थङाबोथ' नाब्लेब्लि ओमफ्राय दा एसे कन्टुर खालामसै आरोना बेबायदि थाबाथ' असाइस नुखागोन ओमफ्राय कन्टुर खालामनानै लानबाथाय एसेबाबो गोजौ नुयो आरोना गोलाव नुयो गन्थंखौ
ओमफ्राय दायो फुनगोन आङो ब्लासार एसे अरेन्ज कालारखौहाय मोजां मोनो आङो बाराद्राय पिंकखौ मोजां मोना आरोना ओमफ्राय एसे इदि साइडथिं फोनग्रोयो होमबाना एसे खावलायखौ गोलाव नुगोन नालाय नङाबाथ' जोगोनार बायदिसो नुगोन थुमफ्रुफ्रु फनफोराबो जि भिडिअ खालामबाथाय फायबाय थायो भगबान मावना जानो होला आरो साख्रि मावा होननानै इनफ्लुएन्सार जानो सानबाय इनफ्लुएन्सार जानो नागिरनायावबो बिराद डिस्टार्बलै मानसिफ्राबो इदि होननायखाय इदि नङा गेमस्रि नोंखौ अननायखायसो खबर लादो नों बेखौ मोजाङैसो सानना लानांगोन नों बेखौ मा उल्टा उल्टा बुङोलै दाला मोखां बिदि नङाना सना गेमस्रि ओमफ्राय दायो पुरा गन्थं खाफाल साफाल खखाब सखाब फोनजोब्बाय बेखौ फोनखांनायनि उनावहाय दायो पुरा आपेल खावलाय जाबाय आरोना भुटाननि नारें खमला ओइ टिउनानो जायासै माबायानो लिरिक्सआबो जादोंना जायासै मिथिला ओमफ्राय दायो आं फोनगोन हाइलाइटार So guys नै हाइलाइटाराबो आंनि वान अफ दि फेभ आरोना मेकआप खालामनायावहाय ओमफ्राय हाइलाइटार होबाथाय नै मा दिब्बा जोंखाङो आरो बरिया नुखायो ओमफ्राय आं मा जायगायाव हाइलाइटारखौ फुनदों नोंथांमोना नटिस खालामदोंना नै खावलायावहाय गन्थङावहाय खाफालावहाय खखाबाव आरो गुस्थियै बिजौआवहाय आरोना आं बेखिनियाव फोननो मोजां मोनो फोननांगौना फोननाङा आं मिथिया बाट आं मोजां मोनो बेखायनो फोनो गाइस नै दायो आङो फुनगोन ब्लेक आइ शेड' ओमफ्राय जास्ट एसेल' फुनगोन आरोना बारा फुना ओमफ्राय आं माबायदि खालामनो सानदों माने ड्रेसाथ' रेड नालाय लिपस्टिकखौ रेड लानोसै ओमफ्राय आइ शेड'खौ बाराद्राय हेभि खालामबा गाज्रि नुगोन नालाय निउड माने निउडद्रायबो नङा एसे गल्डेन होनोसै सिगांथिं ओमफ्राय उनथिंहाय एसे ब्लेक होनोसै स' फार्स्टआवनो आङो एसे निउड कालार अरेन्जि एसे निउडखौहाय फार्स्टआवहाय ब्लेन्ड खालामनानै लाग्रोबाय आरोना ओमफ्राय बेनि उनावहायसो फोनलांगोन माबोरै फोनबाय थायो आङो नायलांदो नोंथांमोना नै ब्लेक कालारखौहाय फोनखांबाय आरो मेगनखौ एसे गोदो गोदो नुबाय मेगनाथ' फिसासा नालाय बर'नि फिसा मेगनाबो फिसा ओमफ्राय दायो बेनि उनावहाय आङो गल्डेन आइ शेड'खौहाय फोनगोन आरो सिगांथिंहाय फ्रन्ट साइडथिं ओमफ्राय बेनि उनावहाय आरो बास जाबायानो गल्डेन एन्ड ब्लेक ओमफ्राय बेनि उनावहाय आङो एप्लाइ खालामगोन वाइट काजल स' देट एसे मेगनखौ गोदोर नुयो आरो दहाय जे आं इउज खालामदोंमोन ना कन्टुर हाइलाइटार ओमफ्राय आरो ब्लासार जे दंमोन ना बेबो सुगारनि आरो लोगोसे नैबे आइ शेड' पेलेटफोराबो सुगारनि ओमफ्राय बेनि उनावहाय लिप लाइनार लानानैहाय लिपखौ एसे आखिनानै लानोसै ओमफ्राय दायो आङो नै हुदा बिउटिनि आंनि लिपस्टिकआ जोब्बाय आरोना आंनि फेभरेट लिपस्टिक अब्लाबो आङो एल'नानैबाबो लादों आरोना माने बिराद मोजां मोनो नालाय आङो गारनो हाया आयु नायलाय आङो रेड कालार लिपस्टिक फोनगोन होननानै आं आइशेड'खौ इमान निउड खालामबाय जेनेबा ना ओमफ्राय दा इखौसो फोनफ्लांबाय आङो ओमफ्राय दा आं मा खालामबावगोन लस जाबाय हुगारफिननांसिगोन आरो नङाबा बे लुक्सआवहा मोजां नुनाय नङा बेबायदि आइ शेड'जों माने मोजां नुगोन बाट आं दिनैनि जा क्रिसमासनि माने माबाखौ खालामनो नागिरदों ना बेखौ मोजां नुनाय नङा आरोना ओंखायनो हुगारनोसै नायलाय इयो नङालै आंखौ बयफ्रेन्ड नायदावबाय थानाय बायदिसो नुलाय लांसिगोन आयुलै आं हाला आइलाइनार फोननो बे मानि मोनथाय ओइ इयो मानि मोनलाय आं गोसोआव गैला माखौ फोनना होदोलै इयो इ मानि मोनलाय माबायानो बेयावहाय माबा प्लास्टिक थानायानो माबा गस्राबाय नकलि नङा आसलिसो नकलिखाय प्लास्टिकआव गबाय आरो नङा आसलि मोजांथार बियो मिथिबायना नङ स' गाइस नै आइलाइनारखौ फुनबाय आं एसे विं होबाय मानो होनना ओरैबायसा डिस्टार्ब होबाय थादों सासे मानसिया दा मबाइलखौ इदि खालामबासो देखायहरगोन दा
ओमफ्राय दायो आइलेस फोननांगौ ना फोननाङा ना मास्कारा खानायसो माबानांगौ फोननांगौ बां आइलेस फोनना दे So guys नै फारसेथिं आं आइलेसखौ फोनबाय मोजां नुयो आरोना मेगनखौ एसे गिदिर नुयो नै फारसेथिं ओमफ्राय माबायसा लांग'खौ नुदो guys नै कमप्लिट जाबायानो जास्ट मास्काराखौ फोननांगौ ओमफ्राय मेकआप फिक्सारखौ फोनग्रोनोसै आङो दायो ओइ थावसो हे सरि आं इखौ मेकआप फिक्सार होनना सानदो सिरामसो इयो हेयार सिराम सरि माथो दोनफ्लांखोमोन आंलाय है मेकआप स्प्रे खालामनो नागिरदोंमोन आङो नों मानो जाजा होबाय थाखो जाहा सनाखो दासो मोनबाय लुदु गेलेनायानोसै मोनबाय गाइस नै बेसो दा र' खेबसे सेरना नायनो अ नंगौ दे So दायो मास्काराखौ फुनबाय आरो गोजौआवबो गाहायावबो So नै guys मेकआपआ कमप्लिट जाबाय नोंथांमोना नुदों आंथ' मेकआप आर्टिस्ट नङा बाट स्टिल आं जेसेबां हायो जेसेबां नलेज दङ मेकआपनि बेखिनिखौ एसे बाहायबाय ओमफ्राय दायो आङो ड्रेसखौ चेन्ज खालामसै हेयार स्टाइलखौबो नायनोसै माबोरै खालामनाय जायो मानोना आंहा जेबो आइडिया गैयामोन आं माबोरैहाय खालामगोन अब्लाबो खालामबाय आङो बेसांखिनिखौ आरो मिथिला आरो माबायसा जागोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव दे माबोरैहाय जादों आंनि मेकआपआ ओमफ्राय दायो ड्रेस चेन्ज खालामसै आं एसे क्रिसमास पार्टियाव थांनायनि नै गाइस आं गस्लाखौबो ओमफ्राय मालाखौबो गानखांबाय ओमफ्राय दा खानायनि खानायाथ' आंना ओरैबायदि राफ ओरैबायदि बोरैबा गाज्रि जादों ना मा होनबावनो ओमफ्राय दायो आङो एक्सटेनसन लागायगोन आरोना उपाय गैया दा हरनि टाइमावलाय सोर आंखौ हेल्प खालामनो लोगो दंमोन खाथियाव बेबो हेल्प खालामानियाबो आरो उन्दुबायमोन माथो खालामबावनो आरो इनफ्लुएन्सारनि जानायनि साजा बेनो हारसिंनो देलाय हारसिंनो माबा जि लुदु गेलेगासिनो सासेया मा होनबावनो दायो आं खानायखौ गाइस खालामना लाग्रोनोसै जल्दिनो So guys आं जेसे हायो ट्राइ खालामबाय बेटार खालामनो ओमफ्राय नोंथांमोना दख'ना गानैखौ दुखु मोननाङा आरोना मानो होनना बुंबा आङो बैसागोनि बा जिखुनु बांसिन बिदि फेस्टिभ लुक खालामबाथाय आङो दख'नाखौनो गानना दिन्थियो बाट आं एबारै क्रिसमास पार्टिनि लुकखाय एसे बोल्ड मेकआप खालामनायखाय माने ड्रेसखौबो एसे गानबाय आरोना एसे बुजिदो दायो आङो फुल आंनि आउटफिटखौ देखायगोन आरो लोगोसे आंनि मेकआपखौथ' नुखाबायानो नोंथांमोना आं मोनसे मिन्थावना खोथा खिथानो नागिरदों आरोना दायो टाइमा जानानै दङ नै नुदोंना जाना दङ 11:58 अलमस्ट 12 जाबायानो ओमफ्राय आं दा माने मा खालामगोन आं इमान खस्थ'यै देलायबाय दाथ' मोखां सोखां सुनानैथ' दसेनो उन्दुनो गोसो गैया बेखायनो एसे रिल्स बानायगोन आरो दा एसेबां खस्थ' देलायबाय जिहेतु एसे रिल्स बानायनानै एसे थाथ'नोसै आरो दिनैहाय आं एसे लेट सिखारखादों बेखायनो आङो एसे लेट उन्दुगोन आरोना दिनै
ओमफ्राय बार्डे पेक जाबाय स' हल माने मा होनगोन आंनि आउटफिटखौ देखायनोसै आरो बास मा मिथिला